नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर दिनै बिराद दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे खोथाखौ शेयार खालामा होननानै सानदोंमोन नाथाय उपाय गैया शेयार खालामलागा जाहैबाय माने नोंथांमोनाथ' खायसेफोरा आंखौ आंनि पेज नायग्रा बिथांमोना मिथिखागौ जानो हागौ आङो दखान होनानै दखान होयो आरोना लोगोफोर सालबारियाव दखान होयो ओमफ्राय लोगोफोर आङो दासान्दै माने माबोरै बुंनो आं लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो सानदोंमोन माने आं दखान होनानैनो जिउआव बिजनेस मावनानैनो आङो संसारखौ जालांगोन बेफोरबायदि आङो सानदोंमोन आरो नाथाय आंनि साननाया माने गासैबो उल्टा जाजोब्बाय बाथ्राया ओरैहाय जाहैबाय लोगोफोर आं माने आंनि जितु बे दखान लोगोफोर बे दखानखौ आङो माने फाननायनि मोनसे थिरांथा लाबाय आरोना लोगोफोर मानो थाखाय फाननो नागिरदों मानो फाननो सानदों बेखौ आङो नोंथांमोननो दा बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथ'ला जायखिजाया नोंथांमोनना साननानै लाबानो जाबाय माने आंहा मोनसे बिराद माने साननो लागा मोनसे माबा फैदों आरोना बेखायनो आं माने बे दखानखौ होला होननानै सानबाय आङो बिजनेसखौ मावला होननानै सानबाय गोसोथ' दंमोन बिजनेस मावगोन माने बिजनेस लेभेलाव आं आगान होगोन होननानै बेफोरबायदि आं सानदोंमोन आरोना नाथाय आं साननाय बायदि गासैबो जाफुङासै बेखायनो गोसोखौ जोबोर दुखुबो मोनदों आरो मा बुंनो नोंथांमोननि सिगाङाव थेवब्लाबो आं माने नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायबाय आरोना लोगोफोर आं दखान होनाय नंला आरोना लोगोफोर दखान होनानै जानाय नंला बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव होनबाय ओमफ्राय मानो थाखाय मा जादों मा प्रब्लेम जादों बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअआव नायलांबाय थायोब्लाथाय उनावहाय स्टेप बाय स्टेप नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो फंसे खोथाखौबो बुंनो सानदों आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि खाथि खालानि बेफोरबायदि अनलाइन दखानाव इन्टारेस्ट दंबाथाय आंनि दखानखौ लानो हागोन आरोना लोगोफोर माने गासिबो फुल सेटआप दंखाजोबो आरोना कम्पिउटारनिफ्राय वाइफाइनिफ्राय गासिबो दंखाजोबो मिसिंनिफ्राय जा अनलाइन दखानाव नांगौ बेफोर मुवाफोरा मेसिनफोरा गासिबो दंखाजोबो बेखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर बेफोरबायदि दखान होनो गोसो जादोंब्ला आरो रुम नागिरनानै मोनाखैब्ला नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट लानो हायो आंजों रायज्लायफैनो हायो आरोना लोगोफोर लकेसना जाहैबाय सालबारियाव आरोना नोंथांमोना फैनानै आंजों रायज्लायफैनो हागोन मा बेसे नांगौ बेसे मागौ माने जायगाखौबो नायफैनो हागोन आरोना लोगोफोर बेखिनिखौनो आं नोंथांमोननो जोबोद दुखुयै दिनै भिडिअखौ पस्ट खालामबाय आरोना लोगोफोर बे माने भिडिअखौ आं होआ होननानै सानदोंमोन नाथाय सहायनो हायै दुखुखौ लानानै होनो गोनां आंहा मोनसे बाध्य जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर नांगौबाथाय थाबैनो खबर लाबानो जाबाय